हिसाबै जों इउपिपिएल पार्टीनि जानानै बहाय साथाम मानसि कम्पिउटार गोरों मानसिखौ जों सोनानै दोनदों डिसि अफिसाव बिसोर दिनै रात्रि खामानि मावगासिनो दङ दिनैसिमबो जोबाखै बे खामानिखौ गावसोर मावाखै खिन्थु जों मावदों बबे माने जुक्तिजों बे दिनै हा फाट्टा रानना होफैगोन होननानै बुंदों बे इलेक्सननि उनाव भट आदाय खालामनायल' खायदा नङाथ' चिराङाव खालामदों चिरांनिखौ बांसिन राननो हानाय जाबाय चिरांना मथामथि कमप्लिटानो जाबाय गामि 9थाल' बाखि दंसै बिसिना दा बे हिसाबै चिराङावबो चन्दन ब्रह्मआ बे बाथ्राखौनो बुंदों हा फाट्टाखौ जों एकदम रेडि खालामखाजोबथारबाय इलेक्सन जाबानो जों होगोन खिन्थु भटआ जोंनो होआबा हा फाट्टाखौ होनाय नङा आरो जाय मानसिया इउपिपिएल नो भट होगोन जाय मानसिया इउजि ब्रह्मनो भट होगोन बे मानसिना नाम दंब्लाबो बिनि नामखौ दानना होनाय जागोन होननानै बुंदों मा खोथाब्लाय हिम्मत दं हाग्रामाया हिम्मत दं नामा प्रमेया रानिया चन्दना दं नामा हिम्मत गैया बे मानसिया सोरनिबा नाम थाखानायखौ दानना होनो हानाय आयेना थोना आयेना बयनिबो थाखाय समान साफ्रोमबो गोरिब दुखि रायजो राजाफोरनि थाखाय आयेना जेरै थिग गिदिर मानसिनि थाखायबो आयेना बेबादिनो कोटी कोटी थाखा हजार कोटी थाखा केलेंकारि खालामबाय 2700 कोटी 1700 कोटी थाखानि केलेंकारि दङ बिटिसिआव बे साथा लावथि फाननाय जानाय बेफोरनिफ्राय लानानै उन्दै उन्दै गथ'फोरनि आंगनबादियाव माने दालि माइरं बिस्कुट हरनायनिफ्राय गासै लाजोबनानै बेनि केलेंकारिया 1700 कोटी आरो बे 1700 कोटी थाखा केलेंकारि खालामनायनि खारनाव जेब्ला खम मानिफ्राय खमथानिफ्राय बे गुगाबाय जेब्ला बे गभर्नमेन्ट सालायनो हायै जाबाय जेब्ला बे सरकारनिफ्राय जोख्लाय जाबाय ओइदिनखालि अखानायैनिफ्राय बिनि न'आ जेलखानाव जाहैगोन बेखौ नायबानो जाबाय दा बे हिसाबै एबारनि इलेक्शना एबारनि बिसायख'थिया जोबोद गुरुत्वपूर्ण रायजो राजा नोंथांमोन जोंहा बिराद गिदिर थांखि दङ जे जेरैखि जाया बर'लेण्डखौ जोङो सोरजिगोन बहाय इउजि ब्रह्म देरहालांखांनायनि उनाव सासेल' एमपि बाहाय जाहैनाय नङा जोंनि आखायाव गासै 17 जन एमपि फैगोन बेबादि रायजो बिग्रा फिसा फिसा रायजो बिग्रा बै रायजोफोरनि एमपिफोर दङ तेलेंगाना रायजो मोनखांबाय दाखालिसो जोंजों समान समान जों आन्दलन खालामबोनाय दिल्लीयाव ज' थांनानै दर नायहैनायाव नोंथांमोनहाबो लोगो मोनबोदों गोबां मानसिफोरा माने दिल्लीयाव थांदों नुहैदों बबे रायजोनि माने बेवहाय ज' जानानै जोङो आन्दलन खालामहैयो दा बैसोरखौ गासै लाजोबोब्ला जोंनि गासै एमपिया 17 जन जायो बे 17 जन एमपिया बर'लेण्डनि थाखाय बाथ्रा बुंगोन बे 17 जन एमपिया जोंखौ जे माने बेसेबा बुरजा माने जनसंख्या थानाय माने 150-200 कोटी मानसिनि 150-200 नङा 1.5 कोटी 2-2.5 कोटी मानसि जायफोरनाखि एकदम बिराद माने जौगाखांखानाय लेखा गोरों उदाहरन हिसाबै तरुण गगৈ आहम मानसि बिसोरनोबो नांगौनो एसटी बे 6 जनगोष्ठीनि गेजेराव बिसोर गोलैजोबो दा बिसोरबादि मानसिया जोंबादि ट्राइबेल जानानै जों जुदि बबेबा साख्रि मावहैनो बबेबा लेखा फरायहैनो डक्टर इन्जिनियार फरायहैनो जोंहा जेबो सुबिदा थानाय नङा जों बिसोरजों आगान सुरफानो हाया बिसोरो लेखा गोरों मानसि आरो गोजौ थाखोनि बिसोरो मानसि एसटी खालामनायनि मूल उद्देश्यआ मा बेलाय बर' जातिखौ बोरैहाय नाख्रेब जोख्रेब खालामनानै धंस खालामनो हायो बे मोनसे मन्त्रजों दिनै आसाम सरकारा मोनसे षड्यन्त्र खालामगासिनो दङ बे बाथ्राखौ चन्दन ब्रह्मआ कमिटि अफ मिनिस्टार्स चन्दन ब्रह्मआ कनभेनर नङा होमबा बे कमिटिनि एसटी होग्रा कमिटिनि बे चन्दन ब्रह्मआ मोजाङै बुजिबाय किन्तु दिनै रायजो राजानि गेजेराव बे बाथ्राखौ बुङा हाग्रामाया बुजिसेयावबो जेबो बाथ्रा बुंनो हाया अब्लाबो बे बर' जातिया माने मा जायो मा जाया बेजों जेबो खोथा गैया आङो माने जेरैखि जाया बेनि बिटिसिनि गादियाव थाबाय थागोन आं जेसेबां दिन गादियाव थागोन बिपिएफ हान्जा जेसेबां दिन सरकार सालायगोन अब्लासिम बे बर'लेण्डखौ आं खुनु दिन जाहोनाय नङा 110% 110% माने बर'लेण्डखौ जाहोआ होननानै बुंबाय दिनै बर'लेण्ड जायोब्ला गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीया बर'लेण्ड बिसोर बिग्रासो होननानै बुङो किन्तु दिनै बेवहाय आदिबासी भाइफोर दङ गरखालि भाइफोर दङ माने बेंगलि मुस्लिम बयबो दंजोबो बिथांमोननि थाखाय आलादा मोनसे आयेन थागोन माब्रैहाय माने गुबुन जाति जनगोष्ठीनि मानसिखौ माने माबा निरापत्ता होनांगौ बेनि मोनसे बेबस्था थागोन खारन संबिधाननि बादगा खुनु मोनसे सुक्तिखौ खालामनाय जाया दा जेखि जाया माने गोबां नंखाय बाथ्रा बुंनानै नोंथांमोननि गेजेराव फैनानै थाखा फैसाजों भट बायनायनि सिन्था धाराखौ लानानै खामानि मावनो आवगायबोनाय बे बिपिएफ हान्जानि
जायनाखि प्रमिला रानी ब्रह्म बे प्रमिला रानी ब्रह्मखौ भट होनांगौनि जोंहा बाहाय खुनु माने ओंथि गैया।